जाय एमपि बर'नि बिथाङा बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया आरो हाग्रामायाबो बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया एखे मोनसे फैसानिनो मोननै बिखुं दा नंखायनो हिरा सरनिया बर'बा हाग्रामाया बर'यैनो बर' जाफैबाय बिदिनो बर'यैनो बर' बेखौ जों सिनायनांगोन रायजोफोर दा नंखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन सरकारजों सावरायनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन दाख्लैबावै हरखाबनो नखर मन्थ्रिया लिंहरनानै रायलायबाय बिखौ नुनानै बिथांमोना गोजांदों राजखान्थिया बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव बिजेपियालाय होननानै रायजोफोर जोंहा सिं सा बेबायदि जेबो गैया जाय बर'नि जेंना जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन जों बिसोरजोंनो थागोन जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन बे बर'आनो जाथों हारसायानो जाथों जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन दा नंखायनो रायजोफोर दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय पुलिस मिलिटारिजों बुख्रेबजाबाय सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ बावनो मोना रायजोफोर खामानिया जोबजासे मावनांगोन दिनै जोंनिनो सासे जोहोलावा सासेल' नङा सा 9 थैजासे जियान जासिगोन सोरनि थाखाय जोंनि थाखाय जोंहा बिसोरखौ बासायनांगोन दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै जों नाजाबाय थादों राजा लामायाव सोमावसारदों ओरै गामियाव नायदो गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया बर'फ्रा अबस्थाया गाज्रि बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय लिडारफ्रा मालाय नङा एमएलए जोंनि एमपिया जोंनि मन्त्रिया जोंनि इएमआ जोंनि एमसिएलए जोंनि गासैबो जोंनि बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन बिनि दायनिगिरिया सोर जाय 15 बोसोर सरकार सालायनानै साख्रि बाख्रि होआखै बिथांमोनानो बिनि दायनिगिरि दा बिनिखायनो रायजोफोर साबधान जा बिथांमोना दिनै मेल मिटिं बारा खालामाखै नेगासिनो दङ इलेक्शननि सानथाम सिगाङाव लायनो सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा राननानै होगोन आइजोफ्रा साबधान खिन्थु बिमाफ्रा साबधान जोंहा बिब'फ्रा बड'लेण्ड आन्दोलनाव हौवाफ्रा माबा मावदोंबा खिन्थु बिनिख्रुइ समान समान मावफाग्राया आइजोफोर आरो आइजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिनानै लाखा ओंखायनो गाबोन जेंनाया सुस्रांजानांगौबा बिसोरनि 10-20 हाजार सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय नङा बियो भारत सरकारनिसो मोनखानांगौ सेल्फ हेल्प ग्रुपआ भारत सरकारा बुंदों 1 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होनांगौ बिदिनो 25,000 साबसिडि मोनगोन दा बैखौ लाना फैनानै गावनि होननानै रानदों हा हुआ जानांगौमोन मालाबानो हा हुखौ मावनानै होआखै इलेक्शन फैबाल' प्रमानानो हा हु मोनगोन बे गोदान खोथा नङा ओंखायनो रायजोफोर साबधान जादों आरो क'क्राझारनि उरखाव गोरा ब्रह्म जाय उरखाव गोरा ब्रह्मआ जागायजेननायनिफ्राय दासिम हारिनि थाखायनो गसंनानै दङ खुनु दिन लोरसोर जायाखै नोंथांमोना बयबो दा थांनायाव नायलां बै पेट्रल पाम्प खाथियाव उरखाव गोरा ब्रह्मनि न' दङ बेबायदि बिसोरनि भिसिडिसिनि चेयारमेन न'आबो बेबायदि नंला बिखौनो लानानै बिसोरो मा खालामो उरखाव गोरा ब्रह्मखौ बायदिसिना गाज्रि बुङो रायजोजों थानायखाय रायजोनि खामानि मावनायखाय थाखा जायैखाय रायजोनि जेंनायाव गसंफानायखाय दिनै उरखाव ब्रह्मआ मोजां गाज्रि जाबाय जायफोरा गावसोरा माने सोमावसारनायनि मुङाव दिनै राजा मन्त्रि जानानै करोड़ थाखा खामायबाय आइ आफानो जेबो मावना होआखै बिसोरा बिराद मोजां जाबाय दा बिखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो रायलायसिगोन जेबो खोथा गैया रायजोफोर आंखौ रायलाय माने बोर सारसिनायसो आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुपानि सामस अरनानै जोनोम जानाय गथ' मानसि नङा आङो सबसे गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानाय ओंखायनो जेसेबां रायथों आं बेखौ बोर बायदिसो लायो हाग्रामा बायदिजों रायजानो मोननायाथ' आंनि खाफालनि खोथाबावसो बियो सासे इसिबां गिदिर मानसिजों दा नंखायनो रायजोफोर बयबो ओंखारबोबाय खौसे जादों दिनै मोजाङै मोजां नमिनेशन होनानै न'आव थांनानै गाबोननिफ्राय जि साफा सानै जोंहा बिदा फंबायफोर बिपिएफ खालामदों पार्टिया बिपिएफआनो खालामदों बुंनांगौ गैया नाथाय बर'नि भटआ गावस्रानो मोना एबार 90% जेरैखि जाया ज' जानानै उरखाव गोरा ब्रह्मनो भट होनानै गुबुन हारियाबो फैखाबाय खिन्थु गुबुन हारियाबो लोब फैबाय एबार जोंसो लिंहराखै नैबे मिटिंआव गारि गुरा होनो बारा फैसा गैया नालाय जोंहा बिथांमोना फैनो हायाखै नाथाय लोब ओंखारखाबाय देरहानाया सिउरसै आरो जै देरहाबाय जोंनि जेंना सुस्रांनाया 50% सिगाङाव थांबाय जै देरहाबाय 50% सिगाङाव थांबाय
दा नंखायनो रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय जे बयबो खौसे जादों आवगायलांनोसै आं बेखिनिखौनो बुंबाय।